जोङो दे चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै दिनै गिबि खेब अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जोनोम सानखौ फालिनो होननानै जों दिनै आखायाव लादों। बेवहाय जोङो बर' हारिमुनि जे बिफा होननानै जों बिथांखौ साननानै लानो हायो। आरो बिथाङा जे बर' हारिनि हारिमुखौ जे दुलाराय बर' हारिनि गेजेराव खना खनला बिथाङा फोरोंगिरि हिसाबै अस्ताद हिसाबै दे बर'नि हारिमु दा बे बर' हारिमुखौ बिथाङा खना खनला बर' गामि गामि थांनानै बिथाङा फोरोंदों। आरो बिथांनि फोरोंनायजोंनो दिनैनि थासारियाव जे बागुरुम्बा, दाउस्रि देलाय मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, जोंनि दोरोङारि बे मोसानाय बेफोरो अराय माने जोंनि गेजेराव दा सोलिनानै दं। दा जोङो बिथांनि फोरोंनायखौनो लानानै जोङो दिनैसिम बे समसिम सौफैनो हादों। बेनिखायनो जों बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि जोनोम सानखौ जों दिनै फालिनो आखायाव लादों। गोदान दिल्लीयाव बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सान हाबाफारि बेखौ नंगौ जे मोनसे हारिया थांनानै थानांगौबा गासैबो बिथिङा जोंजों थाफानांगोन। गासैबो बिथिङाव जों खौसे जानांगोन। जे राव हारिमु आरो थुनलाइ जों मोनसेयानो। मोनसे हारिया बे जेब्लाबो जोङो सिथाबनानै थाखानाय बियो। दा ओंखायनो जोङो दुलाराय बर' थुनलाइ आफादा दे 16 नभेम्बरखौ जे गोदान दिल्लीयाव खुंगोन बेयाव जोंबो गाजा गोमजा बाहागो लाफागोन हारिमु आफाद हिसाबै। आरो बिथांमोनहाबो जे जोंनि हारिमु आफादजों बाहागो लाफागोन। बेयाव जोङो गासै 15 नभेम्बर आरो 16 नभेम्बर जों गासै बेहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद जोङो जयैनो बे साननैनि हाबाफारिखौ जों गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब होननाय मोनसे हाबाफारिबो लाफागोन बेवहाय। बे हाबाफारिया बर' हारिनि थाखाय मा मुलाम्फा जागोन होननानै सानो? मिजिंथिनो हायो जे बड'लेण्ड महोत्सब बे हाबाफारिया दे दुलाराय बर' हारिखौ बुहुमनि गेजेराव एसे थांनानै थानायाव आरो सिनायथि होनायाव जे आगानसेब्लाबो बारायगोन होननानै जों मिजिंथिनो हायो आरो। दिल्लीयाव हाबाफारि लानायनि सोमोन्दै नोंथांमोना दिल्लीयाव प्रग्राम लानायनि सोमोन्दै दा दिल्लीयाव मा खौरां फोसावनो सानदों? दिल्ली बायदि जायगायाव जे जोंनि गोबां बर' सुबुंफोर दं। सोरबा साख्रि मावनाय, सोरबा ओरैनो दिल्लीयाव थाहैलाबायनाय माने जोंनि बड'लेण्डनिफ्राय दिल्लीयाव थाहैनाय जायफोर माने बिसोरो बर' हारिमुखौ सोरबा बावलांबाय, बर'नि रावखौ सोरबा बावलांनो नाजाबाय। दा बेफोरखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जे दिल्लीयाव थानाय माखासे गोबां बर'फ्रा जाहाथे बर' हारिखौ गोसोखांफिनो आरो बर' हारिनि राव थुनलाइखौ हारिमुखौ जाहाथे बावा बिनि थाखाय जोङो माबा मोनसे मुलाम्फा फैगोन होननानै जों सानो आरो। खोनानो मोनदों बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ जाफुंनायाव गोबां मदद खालामदों। मा साबायखर बावगोन बिथांमोन? डेफिनेटलि बिटिआर सरकारनि जे अनसुंथाइ होनाय बा बाहागो लानाय रांखावरियाव बे हाबाफारिखौ खुंनायाव माने बिटिआर सरकारनिफ्राय गासैखौबो मदद होदों। दा बे मदद होनायनि थाखाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोङो रोजा रोजा साबायखर बावो। मिजिंथियो उनफ्रावबो आरो बेफोरबायदि हाबाफारियाव आरो गोख्रोङै जोंनि बिटिआर सरकारा बाहागो लाबावथों होननानै। प्राइम मिनिस्टार बिथांखौ बाहागो लागोन होननाय खोनादों। मा होनदों? भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननाय खोनादों। नंगौ भारतनि प्राइम मिनिस्टारा 15 थारिखआव 15 नभेम्बर बेयाव बाहागो लागोन। बिनिनो बिथाङा 15 नभेम्बराव जे जोंजों बाहागो लाफागोन। दा बिदिनो जों बर' हारि हिसाबै
दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद जों दिनैनि 9 नभेम्बर बेलासिनि 3 रिंगानिफ्राय जोङो गावबागाव जिल्लायाव बिथां नरेन्द्र मदिखौ जोङो बरायनाय हाबाफारियै जोङो जयै हानजा सुरगोन आरो दिल्ली बासियाव थाग्रा मुम्बाइ बासियाव थाग्रा बर'फोरा बिदिनो साख्रियाव लाखो दा बर'नि हारिमुखौ नोङो बावालासिनो अनसायनो नोंथाङा माबा खावलायनो सानो नामा? बेथ' नंगौ जे जि जायगायाव जोंनि हारिया खम बे गुबुन हारिजों राव आरो बिसोरनि आखल आखु एसे सोलायलांनो नागिरो। दा दिल्ली बायदि जायगायाव बर' सुबुङा खम। दा जुदि जोङो बे दिल्ली बायदियाव जोङो बेफोरबायदि हाबाफारि लायोबा निस्सय जोंनि बे दिल्ली बायदियाव थानाय साख्रि मावनानै थानाय बा माबा मोनसे मावनानै थानाय बिथांमोनहाबो जोंनि राव हारिमुफोरखौ बावनाय नङा होननानै जों सानो आरोखि।